हरा नायदों लोगोनाव पार्टी दङ पार्टियानो सानसेबो जोबनो रोंला नामा नोंना मैयासो पार्टी दङ होननानै न'निफ्राय ओंखारलांबाय आरो दिनै मानि गोदान पार्टिलाय ए नोंनिबा लोगोआ सासेल' जायो पार्टिया मोनसेल' थायो आं नोंनि पार्टियाव थांनायखौ हमथानानै लाखियाखै आरो आं नोंखौ उन सिगां सोंथिबो खालामाखै नाथाय बे फंसे बाथ्राखौ नों गोसोआव खोख्लैनाया मोजांदि नों सासे हाबा जाखानाय हिनजाव आरो बेबो हिन्दु धोरोमनि नेमखान्थिजों बेनिखायनो माबे समाव मा ड्रेस गाननांगौ बेखौ नों गावनो बुजिना नायनाया मोजां आरो हाबा जानायनि उनाव नों खाफालाव सानबेसे सिन्दुर लाफेरखो मा समाव मा ड्रेस गाननांगौ बेखौ आं चयस खालामगोन हिनजावनि सिङाव जोबथेना दोननाय दाउ नङा आङो न' सिङाव हाबना थानो आरो मा बुंदों नोङो सिन्दुर लाबाल' हाबा जानाय हिनजावनि नेरसोन जाया जोंनि समाजाव गोबां धोरोम दङ बिसोरलाय माबायदि सिन्दुर लायालासिनो संसार जाना दङ गुबुननि धोरोमखौ साननानै गावनि धोरोमखौ बावगारनानै गुबुन लामाजों आगान सुरनो साननाया नोंनिया मोजां जायाखै नाथाय आंबो गुबुनफोरबायदि उदाङै जिउ दालांनो लुबैयो मा खालामनो फिसा आं गासैखौबो खोनाजोब्बाय गुबुननि बुंनायफोरखौ आंसो खोनासंनांगौ जाबाय मानो एसेबो गियान लानो रोंथारै जाखो बे बिहामजोआ अबाव थांनो नागिरदों आं नोंखौ खनबेसे बुंनांगौ आं दाबसेयाव थांनांगौबा उनथिं माथो होनाङा होननानै आरो नोंनो मानो नांबाय थागौ आं जेरावखि थांनो थाङा मा आंनि हौवाया बहा थांनो थाङा आं मिथिनो मोना नामा हर गेजेरबासो न' मोनफैयो फारसेथिं न'खराव रावबो गैया आं गिनाय मोनोना एसेबां जुदि गियोब्ला न'आव थांना थायोबानो जाबाय आरो आंखौ दिनैफ्राय बिदि दाबुंसै सेंग्राफोर लों बेबि लों थानायावनो रंजाखा गाबोनबा मा जागोन रावबो मिथिया ओइ लोगोफोर लों ओइ डार्लिं बे राजा जे लोंगोन जे जागोन रंजा मोसा जे लोंगोन जे जागोन रंजागोन रंजा मोसा डार्लिं फै आंनि गोसोखौ गोजोन होफै बेनो सम गोजोन होलायनायनि लुदो जौआ ओइ बन्दु फेबाय माथो नोंलाय कन्ट्रल खालाम एसे हायाबा उन्दुना था दसे लोंदो है बयबो लोंदो रंजा है बयबो रंजा लोंदो है बयबो लोंखा बैसो थानायावनो रंजाखा गाबोनबा मा जागोन रावबो मिथिया हरसे मानि सोरानाव थाहैनायमोन बिहामजो मानो नांगौ आं जायनाव कि हर थाया आरे आं नोंनि बिखुमजोसोथ' बिमाथ' नङा आरो बिमा जानोबो दा नाजाखा बिहामजो नों आंखौ मा सानो आं मिथिया नाथाय आं नोंखौ आंनि फिसा बायदि अनबायल' था बिनि एसेबो गुबुन नोजोरजों आंखौ दानाय आंनि मोनफ्रोमबो आगानाव सुजानानै गसरथेनो दासान
बेफोरबायदिखौनो हाबा जानो बायोलां गावनि मान सन्मानाबो थांबाय फारसेथिं गंनै न'खराव मान सन्मान थांबाय टेम्पु नों मोनसे खामानि मावनायसै नों गाबोननिफ्राय मैनाखौ एसे आन्दाज खालामलाय बेयो बहा थाङो सोरजों थाङो आरो मा खालामहैयो नों बेखौ एसे नोजोर हो जागोन दे गाबोननिफ्राय बिसोरनो खिथि थांनानै नायखोमासिगोन आं नंगौना बुं नोंनि खुगानिफ्राय आं खोनासंनो लुबैदों नों माथो सोरबा हिन्जावजों गाज्रि सोमोन्दो दंनो आच्छा बाथ्राखौ मिथिबायब्ला खोनाबायब्ला खुगा सिङावनो थानो हो बेखौ सालाय बिजौ लाबोनो दाना जा मा बेफोर बाथ्राया खोनानानै सिरि थानांगौ नामा एसेबां गिदिर गोरोन्थि मावखोमागासिनो फैनां गोनां गथ'नि खोथा सानगोना सानाखै नोङो बेफोरनि खोथा साननो आंहा जेबो सम गैया आरो खोनासं नोंनि खुगानिफ्राय बे बाथ्राया गुबुननि खोमायाव हाबहैनांगौब्ला बिमा फिसा सानैबो हांगार जालांजोबगोन बेनिखायनो सिरि सिरि था नों गनायनांगोन मैना संसारनि मानसिफोरनि मेगनाव हाद्रि साननानै सानबेसे थानो नोंसोर आंखौ बादा होनो दिनैसिम आंनि फिसायानो बेफोरबायदि सोंथि खालामफेराखै खालामदों नाथाय नों बिनि फिसिनायखौ उल्थासो खालामगासिनो दं नोंनि बिखुनजोआ नोंनि फिसाया बेसेबां नों मिथिगौ बास जाबाय आरो जेबो दा बुंसै बियो आंनि लाइफ बबे लामाजों आगान होयो होआ बेयाव गुबुना बुंनो मोन्थाय गैया बेहेरबारियाव आगान होनानै सोरांनि लामा नागिरनाय सिमाखौ दोन सानसे नोंनि आगानानो नोंनि जोबनाय लामाखौ दिन्थिगोन न'खराव सोरबा दङ ना मैना एक सेकेन्ड माबा 2 सेकेन्ड ओइ माबा 2 मिनिट र' 2 मिनिट न'आव आइया हारसिं जायो आफाया गैया
बेनिखायनो आइया आंनि थाखाय हिनजाव नागिरगासिनो दङ नाथाय आं आइनि फसायनाय हिनजावखौ लाया आं आंनि गोसो बायदि नागिरनानै लागोन बेनिखायनो आं दिनै नोंखौ ब्रेकआप होनो फैदों माबा आं नोंखौ प्रप'ज होनो फैदों I love you मैना I love you so much I love you too, Raza. नोंसो साइस गैया बाइस गैयानो बेयाव साइस गैयाबालाय मानोथो I love you बुंदों? होना माथो आं नोंखौ I love you ओरै थ'दोलै मावजि गोसोम मारथेबाय फै आइ सोरखौ मावजि गोसोम मोनदोंहाय नों लाङाबाबो नोंनाव खारसोनासो गारगोन आङो मैनाया आंनि बिसि आं बिनि फिसाय बुंलाय मा बाथ्रामोन आं ब्रिन्दावनि बिसि ब्रिन्दाव सोर ब्रिन्दाव जानो हागौ नों बाथ्राखौ मोजाङै मिथियाखै नोंनि बिसि मैनाजों आंनि फिसाय बिरेन्दावजों गाज्रि सोमोन्दो दं आंखौ आरो आंनि गोरबोआव थानाय गथ'नि साया होगिरिया आंनि फिसायानो मैनाखौ दिनैनिफ्राय बिरेन्दावजों लोगो हमनो दासै नङाब्ला आंनि बे गोरबोआव थानाय गथ'खौ हमनोयावनो खोमाना लानो गोनां जागोन खुगा बेखेवनो हायाखिसै आं नोंनि सिगाङाव साग्लोबजाबाय खोमसि जोमैजों जिराय जागोन सार बुंलाय सार मैनाया मा बेमार जादों According to blood report, she is suffering from HIV positive. माने बिथांनि देहायाव blood report बायदियै HIV positive मोननाय जादों। मा AIDS? Yes, you are right. जाय बेरामा मानसिनि इमिउन सिस्टेमखौ गाग्लोबो। सार बे बेरामा गुबुनाव बारदेरनायनि माबाफोर चान्स थायो नामा? निश्चय चान्स थायो। जेब्ला नोङो बे गोरोन्थिखौ मावोब्ला without protection जुदि सेक्स खालामोब्ला सासेनिफ्राय गोबां मानसिजों जुदि सेक्स रिलेशन खालामोब्ला आरो
कन्टिमिनेटेड ब्लाड ट्रान्जेक्सन लोगोसेनो बोरायनि डिल्स बा सिरिन्जखौ जुदि खनसेनिफ्राय खनथाम इउज खालामोब्ला बे बेरामा थारैनो बारदेरो सार बे बेरामखौ फाहामनायनि माबाफोर राहा दं ना औ दङ आं बेवहाय ओसआइभि स्पेसियलिस्ट डक्टरनि कन्टेक्ट नाम्बारखौ होखाबाय आरो मेडिकेलखौबो लिरनानै होखाबाय नोंथाङा बे ओसआइभि स्पेसियलिस्ट डक्टरजों कन्टेक्ट खालामनानै देखायनानै ला जागोन सार थारैनो हामगोन ना आंहा मा बेमार जाखो ब्रिन्दाव आं मानो एसेबां दुरबल जालांखो गोहोखौनो मोना जालांबाय मैना नों आंखौ दिनैनिफ्राय लोगो हमनायखौ गारदो न'आवनो फिसाजों थानानै मोजाङै संसार जालांदो नों दिनै मानो बिदि बाथ्रा बुंखो ब्रिन्दाव नंगौ आं आरो नोंखौ दिनैनिफ्राय लोगो हमनो हानाय नंला HIV दिनै नों आंनि जिउखौ सिलिंखार खालामखांनानै बुंदों फिसाजो गोजोननि संसार जानो हाबा जाबाय संसार जाबाय फिसाजों थायाब्ला बोरै जानो दिनै जाथाया जालांनायखायसो नोंनि मिसिबना थानाय मेगना गेवबाय बे बाथ्राखौ नोङो सिगाङावनो मानो बुङाखैमोन आंखो सिगाङाव जाबाय जालांबाय दा आं सोलायबाय दा आं बोरै सोलायगोन हो नोंनि जिनिरखौ आंनि सोलेराव सोना होनानै दा बेखौ सोर सुस्रांगोन फिननाय हो आंनि जिउआव नोंल' सिख्ला फैयाखै बिदिनो गोबां फैयो आरो गोबां थाङो आरो बेनि फिननायखौ बिदिनो मोनलाङो आं नङाब्लाबो नों गुबुनजों रिलेसन लाखागौमोन बेनिखायनो खोनासं गिबियाव जा मोनदों बेखौ मोजाङै जोथोन लाखिनो आरो उननो सोलों मानसिनि गोजोननायखौ इसोरा खनसेल' हरो बेनि बांद्राय गोजोननाय लायोब्ला इसोरा मेगन मेहेरना थायो गुड बाय राजा नों आंखौ खनसे निमाहा होदो आं नोंनि गोसोखौ लाख'हायै दुखु होबोबाय मैना निमाहाखौथ' नों सानसे नङा सानसे मोनखागोन नाथाय दा नों जा गोरोन्थि मावलांबाय बेफोरखौ आं बोरै बावगारनो हागोन प्लिज आंखौ नोंनिफ्राय गोजानाव दा खालामसै मैना नोंथ' माब्लाबानिफ्रायनो आंनिफ्राय गोजान जाखाबाय नाथाय दिनै नोंनि सोरांनि लामाया थुंगेनायखायसो आंनि सेराव फैफिनबाय नङासै आंनि गासिबो सायख'नाय आगानानो सुगोजामोन राजा मैना नों मोनसे खामानि माव नों नोंनि खाफालनि सिन्दुरखौ खोमोरनानै ला मा औ नंखाय आंनि मुङाव लाफानाय बे सिन्दुरखौ नों खोमोरनानै ला बे सिन्दुरा बेसेन दं नाथाय बे सिन्दुरा नोंजों समाया खोमोर आं नोंखौ गोरबोजों मोजां मोनदोंमोन आरो गावनि हिनजाव महरै जुलि लानानै फैदोंमोन नाथाय नों गुबुन लामाजोंसो दिनै आगान होबाय आरो नों दिनैनिफ्राय आंनि न'खराव आगान दाहोसै नों दिनैनिफ्राय गावनि लामाजों आगान सुरफिनदों राजा
संसार